एक्चुअली जों जेटलि बिथांजों आंजों सेरमांगा दालाङाव फैदों आरो ना दा जों भिडिअ खालामनो नागिरदों जेटलि बिथांजों आंजोंहाय सेरमांगा दालां बियो नै जेटलियाबो औ लानोसै जोङो दा नैबे सेरमांगा दालाङावहाय नैबे दालांखौ खारनो नागिरदों आरो ना दा आंजों लोगोआव दं जेटलिनि बिथां जेटलि बिथाङा खेबसिगोन आरो ना ओमफ्राय बिथाङाथ' आंनि मेन केमेरा मेनखा ओमफ्राय जों दा बाव खारसिगोन आरो ना ओरै खारगोन आं गोजौआबो नै इमान गोजौ बारो ओमफ्राय हो दा जायखिया दालाङाव खारगोनसै ओमफ्राय दा मारसै आरो ना होमबा नोंथांमोना नायबाय थादो जों दालाङाव खारसैल' होमबा जों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय औ औ ayah mulai kalau kau ayah mulai kalau baik pulang baik aja apa pulang ke ayo guys mulai baik pulang baik jalan ngapal ayo jalan ke dos pulang berapa ayo mairi Pak lah bos sekali beda ayo isi lah bos tahu nih. Burali mairi. Pura di makasih ya beri makasih ya. Salah nih mari kari pala ya. Hari mana mobil gudun manjai bina nih. Logofor nih anak mana mobil aja nih sudah jajibay. Beradu senang tahu. नोंथांमोनाथ' नुखाबाय दालांनिफ्राय मबाइल गोलैनाय आं सानाखैमोन बेबायदि दालांनिफ्राय मबाइला गोलैलांगोन माने आं स्पिडआव लादोंमोन आरो ना गलाङा साननानै दा आङो केमेरामेननोबो होनो सानदोंमोन दा साननाय फैयासै केमेरामेननो होनो बिराद दुखुनांथाव मबाइला नै बुरजा जाजोब्बाय नै सेस बुरजा जाजोब्बाय एफाराब गोजौनिफ्राय गलांनाय प्लास्टाराव नांहैदों बिराद दुखुनांथाव आरो ना बिराद आं सानाखैमोन बेबायदि जानांगौबा फाला आं मा लागोन मानो भिडिअ बानायबावनाय उफुंमोन नै गाइस उफुंमोन बिराद दुखुनांथाव बोरै जाबावनांगौ दा ओमफ्राय उन्दै समनिफ्राय एफाराब खस्थ' खालामबोदोंमोन आङो बेबादि दुखुनांथाव जाना होबायब्ला आं माजों भिडिअ बानायबावनो लोगोफोर सानाखैमोन आं बेबादि मबाइला बेबादि गावदों उन्दै समनिफ्रायनो बिदिनो खस्थ' खालामबोनानै आङो नोंथांमोनखौ रंजाबोदोंमोन दा मबाइला गावना होबाय नै दा बायनो थाखायबो फैसा रां रुफाबो गैया दा माजों बायबावगोन आं बिराद दुखुनांथाव Yo, hey, sekali singgah sekefer, semuanya gosto layo, senang baik, betul.